खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया क्रिस सिबियारि बिथांमोनखौ बे समाव बा बिथांमोनखौ लानानै राजखान्थियारि खैसार गेलेबाय दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना आसाम हिलिं प्रेक्टिसेस एक्ट बे एक्ट आसामाव लाबोनाय लोगो लोगोनो बे बाथ्राखौ लानानै गुबुन गुबुन जायगाफोराव खृष्टान धोरोम सिबियारिफोर आरो गुबुन गुबुन बाथौ धोरोम सिबियारिफोर बे सिबियारिफोरा बेखौ लानानै गोबां सोंखारिनाय थामहिनबा बेखौ लानानै गिखांनाय मोनसे फैदोंमोन आरो बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा बाथ्रा बुंदों बे रोखा बाथ्रा बिथाङा बुंदों जे बे एक्टखौ लानानै ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बा ट्राइबेलफोरा जेबो गिनो गोनां गैया होननानै बिथाङा बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनदोंमोन बिथाङा आसाम एसेम्ब्लियाव जेब्ला दान्थे बिदान्थे जादोंमोन आयेन आफादनि गोबां सोद्रोमाफोरानो बै समाव बे एक्टखौ लानानै बा बे बिलखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बे दान्थे बिदान्थे जानाय बे जानायखौ लानानैनो बै समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे बे एक्टखौ लानानै रावबो गोनो गोथो साननो गोनां गैया आरो गुबुन फारसेजों बिथाङा बुंदों जे आसामाव ट्राइबेलफोर हारि जानाय बा ट्राइबेलजोंनो बुंफबनाय आरो बेवहाय ट्राइबेल हारिफोरनि थाखाय बे एक्टआ जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया मानोना ट्राइबेलफोरा बे ओनसोलनि थागिबि बा थागिबिब्ला बिथांमोननि ट्रेडिशनखौ फोथांना लाखिनो थाखाय बे समाव नाजादों नाथाय बे एक्टआ जेबो गिनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथां हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों जे एएवडिफनि बिथां आजमल बे आजमला गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिङो बै बिसायख'थि फोसावदिंनाय समाव बिथाङा बथलाव दै जारिनाय आरो गुबुन गुबुन एक्टिंजों बिथाङा बे समाव दै जारिनानै गुबुन गावनि सापर्टारफोरनो होयो दा बेफोर बेवहाय गोहोम गोलैगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेफोरखौ होबथानो थाखाय बिथाङा बे एक्टखौ लाबोदों होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियारिफाइ होदों जे बे एक्टखौ लानानै जेबो गिनो गोनां गैया मानोना बर'फोरनि गेजेराव बर' हारिफोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै गुबुनब्लाबो हारिया खौसे होनानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ हाग्रामा महिलारि बिथांमोननि टीमा प्रसार खालामबाय थादों दा बर' हारिया जोङो गोजोन आरो खौसेथिजों थांना थानो लुबैयो आरो हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय एबसुआ हाबा मावबोदों बे बिथिङाव जोङो क्लियारलि बुंगोन बर' हारि हिसाबै एक मोनसे नाथाय धोरोम हिसाबै जों गुबुन धोरोमखौ फोथायो बाथौ धोरोमानो जा गुदि बाथौआनो जा बा नोङो ब्रह्म धोरोम बा ख्रिस्ट धोरोम बा नोङो सतसंगि गोबां धोरोमाव दङ जों धोरोमनि फारागथिखौ मालाबाबो लायाखै सम आरो थासारिनि बुब्लियाव जोङो गुबुन धोरोमाव जोङो फोथायबाय नाथाय हारि हिसाबै जोङो खौसे आरो बे बाथ्राखौ लानानै खृष्टान धोरोम सिबियारिफोर बे सिबियारिफोरनि गेजेराव थांनानै बांसावनाय बाथ्राफोरखौ बुंनानै हारिनि गेजेराव बेले बेजे लाबोनो नागिरनायफोरखौ बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिजों जे बे आयदाखौ लानानै गुबुन समाव खृष्टान धोरोम सिबियारिफोरनाव थांनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थांनांगौ होननानै बुंदों बिथां दिपेन बर'आ किन्तु बे एक आरो आयेनखौ बिसायख'थिनि अस्त्र हिसाबै लानानै प्रसार खालामनानै बर' रायजो राजा आइ आफानि गेजेराव जाहाथे मोनसे केवास आरो मोनसे गाज्रि परिबेस लाबोआ आं बेखौसो रायजो राजानिसिम आङो स्पष्टयै खावलायनो नागिरदों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दाङाबाजि फैनाङा आरो बबेबा हान्जाया बेखौ सुबिदा लानानै आदाय खालामनायनि परिबेसखौ जाहाथे लाबोआ आरो जों बेखौबो रायखांनांगोन जे बे समाव खृष्टान धोरोम सिबियारिफोरा बे सिबियारिफोरखौ बे समाव बिटिसि ओनसोलाव गोबां जाबाय होननानै मोनसे समाव बिटिसिनि चिफ बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारिया मोनसे लाइजाम लिरनायबो नुनो मोनदोंमोन आरो बे लाइजामा गोबां गोसारदोंमोन गोबां समाजारि बिजोङाव बे लाइजामा गोसारदोंमोन गिबियावनो नोंथांमोना बे लाइजामाव रोखायै लिरनाय दं आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया गावनि रिटेन पेडआव बिथाङा लिरदोंमोन जे खृष्टान धोरोम सिबियारिफोर बे सिबियारिफोरनि जे बे सार्चआ बांनायनि उनाव बांगासिनो होनना बुंदों बे समाव बांनायनि उनाव बांगासिनो आरो प्रमद बर'आ बेखौ
बे बांनायाव सापर्ट होदोंमोन होननानै बेवहाय रोखायै लिरनाय नुनो मोन्दों आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोबां गोसारदोंमोन बे लाइजामा गोबां जायगाफोरावनो गोसारदोंमोन जे खृष्टान धोरोमनि सिबियारिफोरनि जे मन्दिरफोर थामहिनबा चार्चफोर बेयो बारा जाबाय बिटिसि ओनसोलाव बेखौ होबथानांगौ होननानैबो बाथ्रा बिथाङा बुंहरनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय मोनसे सोंथि सिगाङो आरो बे समाव बिथाङा खृष्टान धोरोमफोरनि बा धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव अननाय दिन्थिफ्लानाया मानि नेरसोन बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों जे बे आयदाखौ लानानैनो बे समाव जाय धोरोम दङ बर' हारिनि गेजेराव जाय जेराव जि धोरोम दङ बेयो गावबा गावनि धोरोमखौ सिबिबाय थानो बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' आरो हारिनि गेजेराव जों खौसेथि जानांगौ आरो धोरोमनि बेलायाव गुबुन गुबुन धोरोमब्लाबो बे धोरोमा सिबिथों नाथाय बे समाव हारिया खौसे जानांगौ आरो धोरोमखौ लानानै बेले बेजे जानायखौ जों लुबैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ बे समाव नोंथांमोन दिपेन बर'आ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि जे जोंनि ख्रिस्ट' सिबियारि जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजानिसिम मोनसे भुवा माने अपप्रचार प्रपागान्डा नेरेटिभ तयार खालामनानै दिनै राजनितिक दोलोफ्रा मेनलि माने जोङो नुनायाव दिनै माने BPF बा हाग्रामा महिलारि बिथांमोननि टीमा प्रसार खालामबाय थादों दा बर' हारिया जोङो गोजोन आरो खौसेथिजों थांना थानो लुबैयो आरो हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय एबसुआ हाबा मावबोदों बे बिथिङाव जोङो क्लियारलि बुंगोन बर'आ हारि हिसाबै एक मोनसे नाथाय धोरोम हिसाबै जों गुबुन गुबुन धोरोमखौ फोथायो बाथौ धोरोमानो जा गुदि बाथौआनो जा बा नोङो ब्रह्म धोरोम बा ख्रिस्ट धोरोम बा नोङो सतसंगि गोबां धोरोमाव दङ जों धोरोमनि फारागथिखौ मालाबाबो लायाखै सम आरो थासारिनि बुब्लियाव जोङो गुबुन गुबुन धोरोमाव जोङो फोथायबाय नाथाय हारि हिसाबै जोङो खौसे आरो बेखायनो भारतआ सेकुलार कान्ट्रि हिसाबै जोंहा बयहाबो इकुवेल राइट्स आरो मर्यादा दङ खोथाया जाहैबाय जे हिलिं प्रेक्टिसेस प्रिभेन्सन एक्ट 2024 आसाम बिधान सभायाव मोनसे आयेन लाबोदों बे आयेननि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटि मानगोनां बिथांमोननि जे दैदेनगिरि बा गोबां ख्रिस्टियान जिखिनि डेनोमिनेशननि आफादफोर दङ बिथांमोननियाव मोनसे दुखु मोननाय बा बिथांमोननियाव मोनसे खुद्रिसारनाय बे जि मोनसे हिलिं प्रेक्टिसेस बेखौ लानानै आल'सना बिल'सना जादों आरो आर'जनिबो हाबाफारि जायगा जायगा जादों बे बाथ्राखौ जों मिथिनानै जोंनिफ्रायबो गुबुन गुबुन लेयाराव रायलायनाय जादों आरो बुजिनो नाजादों हिलिं प्रेक्टिसेस एक्टआव आसलते मा दङ दा बेयाव जोंहा कमप्लेन खालामनो गोनां आपत्ति खालामनो गोनां मा दङ बे बाथ्राफोरखौ जोंबो नायबिजिरदों बिधान सभायाव जेला बे बिलखौ पास खालामो बेयाव डिबेट आरो आर्गुमेन्ट जादों MLA फोरनि गेजेराव आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्पष्टीकरण होदों आङो लाइभ टिभियाव नायदों अन रेकर्ड दिनैबो जों दिहुननानै लानो हायो जे हिलिं प्रेक्टिसेस जि एक्ट बेयाव जि आल्टारियर मटिभनि खोथा बुंदों दा बे बाथ्रायावथ' गिबि मन्थ्रिया बुंदों जे इलेक्शननि टाइमाव आजमल बिथाङा माने दैयाव फु मारिनानै माने भट बियो आरो बे आल्टारियर मटिभआव गोलैयो गतिके बेबायदि खामानिया जाहाथे जाया बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों 2 नम्बर बाथ्रायाव जाहैबाय जोंनि बिधान सभानि MLA फोराबो गोबां गावबा गावनि अपिनियनखौ आर्गुमेन्टखौ होबाय आरो बेयाव गिबि मन्थ्रिया स्पष्टीकरण होदों जे बाथौ धोरोमानो जा बा जोंनि रिति निति जि गोजामसिन धोरोमफोर दङ ट्राइबेलनि गेजेराव बर'नियाव दङ बा नोङो कार्बिनियाव दङ फारसेथिं नोङो लालुं मिसिं देउरि सनवाल गोबां जोंहा गोजाम माने बिसास जि मोनसे फेथ एन्ड कालचार ट्रेडिसन दङ बेयाव हिलिंनि माखासे जोंहा बेबस्था दङ जे जोङो डाक्टार बा अजा गुबुनजों जों फाहामनो हायाब्ला जों इसोरखौ आर'ज गाबो जे इसोरा जाहाथे बेखौ माने बिनि देहाखौ मोजां खालामो बे खोथाखौ गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे जि ट्रेडिशनेल फेथ एन्ड कालचार जि मोनसे जोंनि हिलिंनि जि बिसास ट्राइबेल कमिउनिटियाव दङ आसामनि इन्डिजिनियास कमिउनिटियाव दङ फारसेथिं बिथाङा ख्रिस्ट धोरोमनि रिफारेन्सखौबो लाबोदों जे दै सारनानै स्प्रिंकल खालामनानै हिलिं खालामनाय आर'ज गाबनाय आर'जनि गेजेरजों बिनो माने देहाखौ गोग्गो खालामनाय बेयाव जोंहा कुनु बे हिलिं प्रेक्टिसेस प्रिभेन्सन एक्टआव बिनि कुनु बाधा गैया
आरो बियो बेखौ बाधा खालामनाय नङा बे खोथाखौ बिथाङा अन रेकर्ड बुंदों। दा गिबि मन्थ्रि सासेया जाय संबिधाननि बा बिथाङा समायखिरा लानानै माने जि मोनसे मर्यादापूर्ण मोनसे एसेम्ब्लिनि हाउसाव डिबेटआव स्पष्टीकरण होदों बिनि सायाव जोंहा फोथायनाय दङ। आरो जेला जोंनि धोरोमारि गौथुमफोरा बिनि सायाव रिएक्सन आरो रिसेन्टमेन्टखौ दिन्थिबाय, गिबि मन्थ्रि बिथांखौ जोङो खावलायदों जे नोंथाङा बेबायदि जुदि माबाफोर वार्डिं सेन्टेन्स बेयाव जोंनि ट्राइबेलनि धोरोमारि बिश्वास आरो जि आस्थानि सायाव बाधा फैगोनब्ला, बेबायदि बाधा फैनाय बेबस्था बेयाव लाखिदोंब्ला बिनि सायाव माने फैबाय थानाय समाव एसेम्ब्लियाव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनाय बा बेखौ संशोधन खालामनायनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। आरो बे खोथाखौ लानानै बिथाङा बुंदों जे बेबायदि कुनु बाधा गैया आरो जुदिও बहाबा आपत्ति दङबा बेथ' एसेम्ब्लियाव लाबोनानै संशोधन खालामबानो जायो। आंहा बेबायदि कुनु मटिभ बा एजेन्डा गैया होननानै बिथाङा बुंदों। बिथांनि खोथाखौ आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव स्पष्टीकरण बुंदों। आङो कुनु रावनिबो माने जानानै खोथाखौ बुंनो नागिराखै। जोंनि गेजेराव जि मिसआन्डारस्टेन्डिं, जि मोनसे प्रपागान्डा जि नेरेटिभ बानायदों आरो बे बाथ्राखौ लानानै बिधान सभानि माने स्पिकार बिश्वजित दैमारी बिथां, डेपुटि स्पिकार नमल ममिन बिथाङाबो सासे ख्रिस्ट' सिबियारि नमल ममिना, दा बिथांमोनाबो जोंनि ख्रिस्टान आफादफोरजों अर्गेनाइजेसनफोरजों सावरायदों जे बेबायदि जुदि आपत्ति दङबा उननि समाव बेखौ जों संशोधन खालामगोन। दा बेखायनो बे एक आरो आयेना मोनसे आलादा, बे एक आरो आयेनखौ लानानै जोङो उननि समाव आफादफोरा जयै गसंनानै बेबायदि जोंनि खहा दङब्ला बा जोंखौ बादा होदोंब्ला बिनि थाखाय संशोधन खालामनायनि थाखाय जों ज' खामानि मावनांगोन। खिन्थु बे एक आरो आयेनखौ बिसायख'थिनि अस्त्र हिसाबै लानानै प्रसार खालामनानै बर' रायजो राजा आइ आफानि गेजेराव जाहाथे मोनसे केवास आरो मोनसे गाज्रि परिबेस लाबोआ, आं बेखौसो रायजो राजानिसिम आङो स्पष्टयै खावलायनो नागिरदों। आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दाङाबाजि फैनाङा आरो बबेबा हान्जाया बेखौ सुबिदा लानानै आदाय खालामनायनि परिबेसखौ जाहाथे लाबोआ, बेखौसो आङो स्पष्टयै बुंनो नागिरदों। गोजोन्थों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।